ओमफ्राय खर'आव दोन नोंनि खर'आव दोन नोंनि खर'आव दोन नोंनि खर'आव दोननाया बावस्रोम दासो इयाव ओंख्रि मोनखांनानै आरो बेदर लाना फैदो इयो सोरेवगोन एसे गरमाव सोरेवगोन आं एवा दै आं एवा दानो फुख्रियावसो ज्राव गारगोन आं बावस्रोम ओंख्रियानो थास'जों दाउ मोनखाबायमोन आरो लाना फैबावदो इयो एवै बाहेराव एवै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर इसुं बायलालायाव थानानै बरायहरलायबाय नोंथांमोनखौ इनिफ्राय दिनैयो मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनो होननानै सानदों आरो आं मैयानि ब्लगाव आंना कमेन्ट हरनायफोरानो बन्द' जादोंमोन आरो लोगोफोर मानि थाखाय जादोंमोन आंबो मिथिलाय लांला बारा एसे इउटुबनि बागै बारा एसेबां मिथिया नालाय ओमफ्राय मैयायो ब्लगावनो माने कमेन्टआनो माबादो आरो ब्लक जाना थादो मा जानाय मिथिया आरो लोगोफोर ओमफ्राय नै आं दिनैयो थास'जों दाउ संबाय दं आरो लोगोफोर जि गरम आरो बोथोराबो नै गोलोमजोब्बाय लाजाखाया आरो गरमफोरानो ओमफ्राय दाउआबो जेने थेनेसो मोनबाय आरो लोगोफोर जेनथेन मेनथेनसो मोनबाय आरो सानफोराव आरो दाउ हमनायाथ' गोरलै नंखाया नोङो होमबा ओमफ्राय बिदिनो थास'खौ लेमना लाखाबाय आरो दायो नै मोजांनो सुखाबायबो आरो नै दरसे गेसाव दंलायो जेने तेने मोनबाय आरो लोगोफोर दाउखौ नारा नाथार एकदम हिनजावफोर हौवाफोर लोगो नांनानैसो जेने तेने मोनबाय आरो ओमफ्राय गिदिरखौ मोनासै एसे फिसाखौसो मोनबाय आरो दाउआ गिदिरसिनखौसो माबादोंमोन नालाय गावदोंमोन नालाय ओमफ्राय गिदिरसिनखौ मोनासै ओमफ्राय फिसाखौसो मोनबाय आरो लोगोफोर नै गोदाखांबायबो ओमफ्राय दा इखौनो थास' जानोसै आरो आसिना थास'जों दाउ मोनजानायाबो हमनायाबो गोरलै नङा एकदमबारे औवा सिङाव माबायदि नागिरनांदों नै बेसेबा बुरजा मानसि हिनजावफोरबो हौवाफोरबो लोगो नांदों एसे बुरजा मानसि नांलायगौ होनदा दाउ होसोनायाव गावदो दे ini tadi tahu nanti gogo tahu nanti ini sini tene munbayar nih nara natar ओमफ्राय नै दाउआबो मेजेम गोनां आरो फिसाबाबो मेजेम दंसो आरो ओमफ्राय बोराय आंना गोदाखांना होबाय ओमफ्राय माबा थास'खौबो हानानै लाखाबाय नै ओमफ्राय संनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना एसे संनायखौबो नायलांदो अननानै जोंहा मोनथाम बाराय जाया लोगोफोर मोनथाम मंगलबार बिस्थिबार सनिबार इखिनि बारायफोराव जाया आरो जा लोगोफोर ओमफ्राय मिरामिसानो जायो आरो इदिनखालि ओमफ्राय बुधबार रबिबाराव जायो आरो ओमफ्राय आइमोना आरो मंगलबार शुक्रबाराव जाबावासो जोंहाना जानायानो बुहुद खम आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' आरो मंगलबार नालाय इदिनोसै मिरामिस आरो जेबो गैया ओमफ्राय नै लोगोफोर इसुं बायलालायाव थानानै नोंथांमोना बुंनाङा दे भिडिअ बानायबाय थायो माबाय थायो ओरै होननानै ओमफ्राय नै इसुङा फाहामथ'नाय जायाखै लोगोफोर बायलाला जाना दंथ'यो दासान्दै ओमफ्राय जि गरम आरो सायला नालाय बिराद गरम जायो आरो बोथोरा सान्दुंआबो जि गोसा एकदम लान्थ'थ' लान्थिथि आरो जेबो देलायाखै खानाय सानाय हवाखै आरो जाय ब्रुं ब्रुंनो ओमफ्राय सनाथनाथ' जेबो गानखाया गरमाव जि गरम आरो जि बायसा माइसुं बेरो लोगोफोर आंनाव बेसेबा माइसुं बेरफ्रुजोबो आरो गरमजोंनो लोगोफोर ओमफ्राय अराव संनाय नालाय भाजायाबो खामथाब जालायलांबाय आंना सारायाबो दुंबाय आरो लोगोफोर नै आंना ओमफ्राय बेदरखौ होना लानोसै आङो बेदर एवफ्रामनायाबो जाबाय आंना लोगोफोर नै एवबाय बेदरखौ एवफ्रामखानानै थास'खौ होना होबाय लोगोफोर नै आंना जाब्बा जुब्बासो ओंख्रि संनाया थावबा थाथो होननायसो नै ओमफ्राय मस्ला मस्लि आलौ सामब्राम गासिबो इयावनो होखाजोब्बाय आरो लोगोफोर नै बारा एवफ्रामबायबो थाजायाहाय होनानैसो दैखौ
ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर आंना एकदमबारे दुफु दुफु सागंजों साना लाबाय आरो ओमफ्राय बेदरखौ होदलाना होनोसै आरो नै लोगोफोर बेखौलाय मा खोन्थाबाय थालायनो बयबो मिथिखागौ रोंखागौ थेवबाबो नोंथांमोननो आं एसे खोन्थाबाय आरो नायलांसाबदो लोगोफोर नै मोनबायबो लोगोफोर ओंख्रिया नै आंना जि गोथाव जाबाय आरो टेस्टिनो एसे साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांदोंना नाङाखै नै बेदराबो एसे साखिना नायनोसै टेस्टि जादों दाउ बयलारजों आलुबो एवगासिनो दं आं लोगोफोर ओमफ्राय मोनथ'वाखैनो ओमफ्राय फिसाफोराबो दाउ बयलारखौसो जानो बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय ना ओमफ्राय दाउ लकेलफोरखौ मोजां मोना बेदर ना ओमफ्राय दाउ लकेलफोरखौ मोजां मोना आरो लोगोफोर दाउ बयलारखौसो मोजां मोनो आरो गथ'फोराबो ओमफ्राय संनायखौ देखायलायनाय जायासै आं लोगोफोर बेफोरखौलाय माथो देखायबाय थानो होननानै देखायलायनाय जायासै आरो आङो लोगोफोर ओमफ्राय मोननायखौलाय एसे देखायनोसै आं नोंथांमोननो नै मोनबायबो भाजाया टेस्टि मोनबायानो नै